नायदो अबस्थाया गैखालालै अबस्थायाव नै सेस दे निउ इयारनि नामाव होखावबाय नै आसला কাৰ বুকুত ডেগাৰ হানিব লাগে কোনফালে গুৰিয়াব লাগে কোনফালে তাপৰিয়াব লাগে সেইবোৰ কথাতেও ভালকে জানে তাৰ আনাৰস বুথুমगासिनो दङ जोङो नायदो न'फ्रा बाव हायदुनो नै थोरिनि न' जोबोद समायना नै आंनि सेरजों आनारस बागान आंनि उनथिं नै नायदो खर'आव रुजुना लाबोगासिनो दङ जोबोद खस्थ'लै बेसाराफोरना आनारसाबो लांनोसै बेखौ जों दा बोखांनानै फैगासिनो दङ नै आनारस बागान आनारस स्टक नायदो गारि मोनसे मोननै मोनब्रै गारिमोन बे लास्ट गारि दंबावो दा औ नैबे फ्रुट सालादनि स्टला ओइनै मानसि जाहैदों सानैसो जोंना मेदामा फानगासिनो Good morning, hello SB blog ni naigiri nोंथांमोन फिन खनसेबाव hello SB blogआव बयखौबो आंनि गोसो गोरबोआव बरायनाय थाबाय गोलाव समसै नैबेयावहाय सकियावहाय थाफैनाया बेफार खालामनायखौथ' गोबाङानो एसे नुलांखाबाय लाइभ फैनानैहाय गोबां साबस्क्राइबार्सफोरखौ लोगो मोननो हादों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांमोनखौ लोगो हमफैनायनि थाखाय आरो लोगोसेनो सकियाव दङ बेफार मावदोंमोन एसे आनारसनि बोरै जाखो बेफारा लाब जाखो ना लस जाखो बेखौबो खोन्थालांगोन भिडिअनि जोबजासिम थादो दिनै निफ्राय जानुवारिनि 1 जानुवारि 31 डिसेम्बरनिफ्राय लानानै 1 जानुवारि 2 जानुवारि आरो दिनै 3 जानुवारिसिम दिनै माबायदि जानो थांगासिनो दं बेफोर बेखौबो जोबथारनायाव आं खोन्थागोन बर्थमान दा नायदो बे नाहरदों उनथिंहाय आइ लाभ चकि बेनारनि खाथियावनो मोनसे स्टलबो दङ आंना फ्रुट सालाद होयो बेफोरबायदि गोबां आपडेट्स होनो गोनां दंमोन जोंनि काउन्सिल इलेक्शन काउन्सिलनि थासारि आरो फैबाय थानाय लकसभा नैबे 2024 नि बेवहाय माबायदि जानो थांगासिनो दङ बेखौहाय सावरायनो गोनां गोबां खोथा दङ लासैनो सावरायलांगोन गासिबो खोथाखौ फोरमायलांगोन नोंथांमोनजों एन्ड नाथाय जोबोद गोजोननाय मोन्दों माबा अरुणाचल दार्जिलिं सिक्किमफोराव थानाय बायदि फिल मोनो आरो मोनसे नैबेयाव हर सान सोरांनायनिफ्राय लानानै मोनाजासिमावनो थानाय जायो बेबायदि रायलायलांनोसै दिनै मा जायो एक्टिभिटिसफोरा नोंथांमोनजों शेयार खालामगोन गंसे हाबजेनबाय नै आर्लि इन दा मर्निं 7:30 जादों गारि गंसे हाबफैबाय मोनसे खोथा नै बेफोरबायदि डास्टबिनखौहाय जेराव मेराव दोननायमोनब्ला मानसिफोराबो माने दाखोर दालाखौ गारनो थाखाय खाबु मोनगौमोन नै बेफोरबायदि स' बेबायदि बानायनांगौमोन आरो गोबांनो एसे लिमिटेड जादों ओरैबो दङ दंनाया दङ खिन्थु लिमिटेड जादों एसे गोबांसिन बानायनोब्ला साबसिन जागौमोन नैबे बथलफोरखौहाय बेफोरबायदि गारलांनाङामोन आरो जाग्राफोराव बुजिनांगौमोन आरो सालायगिरि बिथांमोननि फारसेबो नैबेखौ फोसाबनानै होयोमोनब्ला थाबनो होमबाना गोदानै जानो फैनायफोरा एसे मोजां फिडबेक होलांगौमोन बेफोरबायदि दाखोर दालाफोरावनो आरो जाफैफिननांगौ जायोब्ला एसे मुगैनायबो फैयो आरो असान्थि मोनलाङो बिथांमोना बेनिखायनो नेक्स्ट टाइमाव गोब्राब जायो मोनसे गाज्रि कमेन्ट्स बा फिडबेक होलाङो बेनि थाखायनो फोसाबनायखौ एसे मोजाङै नोजोर होनांगौमोन नै दालां बानायदों बावहाय आरो दावबायारिफोरा पिकनिक जाग्राफोरा ओरै बारलांनो हानाय बायदि थाबायनायनोसै माबायदि जादों नै बायबायबो
ओरै सानै ना माल' फोसाबगासिनो दङ दालां मोनसेया बायबाय जंगले आइसक्रिम के करबो I love Choki नायदो नै ओरै पस्टार लिरनाय दङ बेयावहाय बथल सिफायोब्ला 1000 रांनि जुरिमाना दिन्थिना होग्रानो 500 रां बान्था नैबे Choki नाथाय नायदो साराउन्डिंनि थासारिफोरखौ आरो पार्किं गारि फुल जाजोबो दाखोर दालायानो अनेक जाबाय थ' बथल गोजानि बेफोरो क्लिनलिनेसनि नामाव एसे डिसिप्लिन लेक जादों बिथांमोना बेखौ साफा सुफा खालामबावनांगौ बेफोरबायदि अबस्था जायो नायदो दाखोर दाला साननैसोनि थाखाय नै जेराव मेराव अदाब हरै नाहरदो नैबेवहाय हाग्रा गोजा जोबोमोन समाव नै लांदां पिकनिक जाग्राफोरनि थाखाय दैमा सेराव नैबेफोरबायदि जाबोर एसे साननो थांब्ला डिमेरिट्स गोबां दङ मानो होनब्ला फारसेथिं बेसुन सानैसो मानसि एंगेज जानो हालायबाय पिकनिक स्पटनि मुङावहाय आरो बेला फारसेथिं नै बेफोरबायदि एनभायरनमेन्टनि डिग्रेडेसनखौहाय नुनो मोन्दों आरो दैमा सेरावनो नै बथलफोरखौ नायनो हायो नै जाबोर जाथा ओरै नै बियार बथल बायदिसिना नै ओंखाम खालाय बायदिसिना गारनाय सेन्देल फैथा जारलाथार नै ओमफ्राय बे दैखौहाय जोङो आफाङावहाय इउज खालामो जाहैदों बेखौ गोबाङानो बिनि सायावनो डिपेन्डेन्ट बेफोरबायदि स' बेवहाय आं रावखौबो दसि होनो सानाखै नाथाय जाग्राफोराबो गावबागाव सेतना थानानै एसे साब सिखोन खालामनानै थाङोब्ला बेफोरबायदि आबहावाखौहाय नुनो मोनामोन बा बेफोरबायदि जानाय नङामोन थासारिफोरा नायदो जोबोद दाखोर जेरैथिंबो दाखोर नै आरो मेरला दंबावो दिन्थिनो गोनां नाथाय नैबेखिनियावनो बुजिखाबाय बयबो नङा होमबा जोबोद बार बारदोंलै फुंनि 7टासो जाबाय दिनै जानुवारिनि 3 थारिख जाबाय 2024 नि लोगोफोर जोंख्लाबजोबनाय आरो जोंनिथिंबो आइसक्रिम फानग्राफोराबो फैबाय ओरैबो दङ नै लाइन हाग्रायाव जोबोद मोजां लामा बानायना गालांदोंमोन बार थांनाय सरखाराहाय नैबे पार्किंबो बानायना गालांदों पिकनिक स्पटनि मुङावहाय एकदम नैबे खर'सिम भुटान बर्डारसिमहालागै नैबे लामाया दङ स' गोबां खस्थ' गैलामोन सालायगिरिफोरनि थाखाय एसे साब सिखोननि माबाखौल' मोजाङै मावलांबाय थायोब्ला फिडबेक्सफोरखौहाय मोजां लानांगौ दावबायारि जाय फैयो आरो नेक्स्ट टाइम जाहाथे बिथांमोना मोजां होननानै बाख्नायनानै फैफिननो हानाय खाबु थायो आरो सिनारिखौ नाहरदो जोबोद समायनालै नै बुंनो थाङोब्ला ओरै दैमा नै ओरैबो दं जिप लाइनबो होदोंमोन एबार नैबावहाय जिप लाइनबो दङ एयारगान शुटिं दङ हर्स राइडिं बायदिसिनाबो दङ आरो मा खोन्थाबावनो हनै नैबे स्टला जोंना नै गारिनिफ्राय आनलड खालामगासिनो दं आनारस कमला बाजार नै कमला बाजार नारें कमला फानदों भुटाननि नायदो मानसिया दिनै स' रायजो राजा नोंथांमोन चकिनिफ्रायहाय न'आव दसे दान्दिसे सम फैफिनबाय आङो दिनै सानदोंमोन एथ' मानसि जानाय नङा होननानै नाथाय गोबां मानसि जादों नोंथांमोना नैबे भिडिअ नायलांबाय थानो हागोन स' जियानो हक मोनसे आपडेट होननानै सानदों रनजित बसुमतारी EM मानगोनां UPPL दोलोनिफ्रायहाय बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि सायाव माखासे बिबुंथि लाबोदों बिथाङा बुंदों जे थैब्लाबो हाग्रामा महिलारि सारखौहाय UPPL आव जायगा होआ बा बिथा होआ होनना बुंदों खोथाया बिसोर जे बिथांनो सासे गावनि निजा पार्टिनि चिफ जानानै बा फाउन्डार हिसाबै सासे
सुक्ति खारि बिथां पीस एग्रीमेंट बिथाङाबो खालामबोदोंमोन आरो बेनि गेजेरजों बिथांमोननि केडार्स लिडार्सफोर बयबो रिहेबिलिटेशन मोनदों आरो बेसेबां मोनदों बा मोनाखै बेखौहाय जों बयबो रोखा मोनथियो स' बेवहाय बिथाङा मोनसे हिसाब दिन्थिदों फोरमायदों हिसाब जे 17 बोसोरनि समावहाय सेक्रिफाइस खालामलांनाय जोहोलावजोफोर बिथांमोना साबेसेया रिहेबिलिटेशन मोननो हाखो आरो साबेसेया मोनाखै बेनिखि हिसाब होदों स' जोङो मोनसे खोथाखौ रोखा रोखा नुयो जे बै समाव जायफोरानोखि सेक्रिफाइसेस खालामबोदोंमोन बिथांमोना दिनैनि समाव जों हिसाब होयोब्ला बिथाङा बुंनायनि फारसे बे थार नंगौना नङा आंथ' दिनै जोंनि गामि जोंनि ओनसोलनि गेजेरावनो 50-60 जनसो नुहुरखाबाय बिथांमोना बै समावहाय रिहेबिलिटेशन मोननो हानाय आरो मा खाबु मोननायमोन सोर माबायदि मोननायमोन स' बिथाङा 3 बोसोरावनो गोबां मानसिफोरनो रिहेबिलिटेशन होबाय होननानै बुंदों नाथाय मानोथो बेफोरबायदि जेंना जेंसिया नुजाथिबाय थादों आरो 3 बोसोर जोबलांबाय दिनै साबेसेया मोनमारखो आरो बोरै मोनमारखो बेनि बागै नोंथाङा रायजो राजा नोंथांमोना आपडेट्सफोर दङब्ला क्लियारिफिकेशन होनो गोनां दङब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन एन्ड आं भिडिअखौ थाबैनो रेगुलार लाबोबाय थानो नाजासिगोन आरो बारा सम गैला चौकी जितु भुटान चौकी पिकनिक स्पटआव जितु खामानि मोनसे लादोंमोन बियो जोबनो हमबाय जोबसिगोन आरो दावबायारिफोराबो खमायलांगासिनो दङ स' बेवहाय जानाय नंला बेनिखायनो फैफिननोसै थाबैनो फैनानै ओमफ्राय नोंथांमोनजोंहाय डेलि आपडेट्स होबाय थानो थाखाय आंनि फारसे नाजानाया अरायबो थागोन आरो थाबाय थागोन दा जियानो हक दिनैनि चौकीनि माखासे सिन्सफोरखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन आरो EM रन्जित सारा जि बुंनाय बेनि बिबुंथिखौबो ससे नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो होननानै आखायाव लाबाय स' गोजोन्थों एन्ड लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय बिक्री बाटी केने बिक्री बाटी धामधुम चलि আছে না অফার দিছো এটা অফার চলি আছে आसला जोंना दांलायगासिनो हायार लाबोदोंमोन आं बेखौ फाननो लांखावबाय आसला এনেকৈ কি কয় মিছলিড কৰিব লাগে কাৰ হৃদয়ত কাৰ বুকুত ডেগাৰ সানিব লাগে কোনফালে গুৰিয়াব লাগে কোনফালে তাপৰিয়াব লাগে সেইবোৰ কথা তেওঁ ভালকৈ জানে তাৰ কাৰণে সমাজক যিকোনো ক্ষেত্ৰতে মিছা বদনাম আনি পেলাই তেওঁলোকৰ ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে কাম কৰা তেওঁলোকে সদায় মানে এক্সপাৰ্ট হাগ্ৰামাৰ দুৱাৰ খোলা আছে না আপোনাৰ দললৈ হাগ্ৰামাৰ বাহিৰে সকলোৰে দুৱাৰ খোলা হাগ্ৰামাৰ নাই হাগ্ৰামাক মৰিলেও নল'ম আমি মৰিলেও নল'ম হাগ্ৰামাৰ বাহিৰে সকলোৰে দুৱাৰ খোলা চাওক হাগ্ৰামা সিহঁতে যেতিয়া আন্দোলন কৰিছিলে 2624 জন নে কিমান বা শ্বহীদ হৈছিলে তাৰে ভিতৰত 300 জন তেওঁলোকে ৰিহেবিলিটেশ্যন দিছে আমি অলৰেডি এটাত দিছো 91 জন 97 জন 197 এটা গ্ৰুপত দিছো আমি 40 জন এইবাৰ আমি 391 জন দিবলৈ গৈ আছো কিমান পাৰ্থক্য চাওক 3 বছৰ আৰু 17 বছৰ গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া গভৰ্ণমেণ্ট অফ আছামে য'ত নেকি অসম আন্দোলনৰ দি আছাম এগ্ৰিমেণ্ট একৰ্ড এই একৰ্ডৰ দ্বাৰাই আজি কিমান বছৰ হ'ল 84 আৰু 23 কিমান হ'ল 40 প্ৰায় 40 বছৰ হৈ গৈছে এতিয়ালৈকে সেইবোৰ দফা ইমপ্লিমেণ্টেশ্যন হোৱা নাই কিন্তু আমাক ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে ইমান আশীৰ্বাদ দিছে যিকোনো কামটো স্পীডত কৰি আছে 3 বছৰৰ আৰু 17 বছৰৰ পাৰ্থক্য বহুত আছে হাগ্ৰামাই 17 বছৰত 300 দিছে আমি 3 বছৰৰ একৰ্ডৰ 3 বছৰৰ পাছত 391 40 + 197 কিমান হৈছে
আৰু আমি দি আছোঁ, দিবলৈ গৈ আছোঁ।